खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 12 आगस्ट 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिननादों मेष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गोरोन्थि खामानि मावफ्लांनानै गोबां खहा जानांगोन। सोरजोंबा नांलाय खमलाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। देहाया मोजां थानाय नङा। बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। न'खराव एना एनि फैगोन। समाजाव सोरजोंबा लाजि फोनांजागोन। सांग्रां थानाया गाहाम। लुबैनाया जाफुंनाय नङा। बृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा गोसोखौ लोरबां मोनगोन। गियाननि आंखाल नुजागोन। सोरजोंबा रायखुमा जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनाया सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरनिबा सायाव जोबोर अननाय फैगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बानाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि रोखोमनि बेरामाव गोग्लैगोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिदा एबा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन। गोसोआ जोबोर गोजोननाय गैयै जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोननि खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। साननायफोरा देबारनांगोन। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावब्ला मोजाङै मावफुंनो हागोन। समाजाव सुथुरा बांगोन। नाङा फाङा नांज्लायनो सुथालागोन। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा अदेबानि देबारनांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। न'खराव सुखुनि दैमु बोहैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रांथिनि गोनांथि जागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गुबुना खहा खालामनो नाजायोब्लाबो हानाय नङा लाइमोनफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां फालांगियाव मोजां देहाया मोजां थानाय नङा गगाजों लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन आरो बयजोंबो अनसायजागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों